नमस्कार खुलुमबाय मैं हूं आप लोग का दोस्त मुसाहारी दिनै आं नोंथांमोननि सेराव ओरैबायदि मोनसे रमान्टिक भिडिअ लानानै फैगोन जाय रमान्टिकखौ मानसिफोरा खोनाफेराखै गोबां खम सासे सेंग्रा आरो सानै सिख्ला आरो बेयाव मा काहानि जालांनाय नोंथांमोना बेयाव सोरनि गोरोन्थि नोंथांमोना आंनो 100% कमेन्टआव आं फरायजोबगोन सोरनि गोरोन्थि बे काहानिखौ आं खोन्थाना होनायनि उनाव नोंथांमोना आंनो कमेन्ट हर काहानिखौ लाबोनायनि आगोलावनो नोंथांमोननि सेराव आं फंनैसो बाथ्रा खोन्थानि आरो नोंथांमोना गोबां काश्मीरखौ नायनो लुबैयो लोगोफोर नै काश्मीरखौ नायनानै ला ओरैबायदि समायना आङो नोंथांमोननो जेसेबां हायो एसेबांनो देखायनो नाजागोन आरो नायनानै ला जंगल गोजा आरो बेयाव आं गाहायाव नोंसोरनो देखायनो हाया दे गाहायाव माने माबा दङ न' गोजा बेबो पाब्लिक न' नङा आं गामिनि भिलेज बा देखायगोन बेयाव भिलेजाव माने बेयाव माने गामिनि नङा आरो बे हा बरफ दं आरो दाबो गोजौआव फंबाय बिनानावमोन आरो आंनि लोगो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जेसेबां अनसायदों बेनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरोबाव खेबसेबाव जय हिन्द नमस्कार आङो सैथो भिडिअ बानायनो थांनायाव आंनाव गोबां कल फैबाय आंखौ गोबां मानसिया बुंबाय फंबाय बिनानावमोन आरो आंनि लोगो नोंथांमोना मिथिया जेम्स नों मा खान्थि नागिरदो नों मा देखायगासिनो दङ नों गावनिखौनो गोबां जानाय बायदि मोनदों नामा आंखौ बिदिबो बुंखांबाय नाथाय आं बेफोरखौ जेबो केयार खालामा आं बेफोरखौ गिया नाथाय आंनि उन्दै फंबाय बिनानावमोनाल' मोजां जानांगौ आं बेखौसो सानो जाहाथे जोंनि समाजनि गाज्रि खामानिफोरा जोबस्रांनांगौ आं बेखौसो सानो आं बेयाव आं जेबो गिया आंनि उन्दै फंबाय बिनानावमोन खामानि मावनो गिनाङा फरायनो गिनाङा दिनै रावबो थेला बोनानै बा रिक्सा सालायनानै खामानि मावनानै थैयाखै फंबायमोन सहसाव थैया पाहारसानिफ्राय 30-40 किल'मिटार दंफां बोना लाबोगोन गोदोन गोरैफोरा आथिंजों सेन्देल गैयालासिनो रावबो जेबो जायाखै नंगौना नङा बेनिखायनो आंनि उन्दै फंबाय बिनानावमोनखौ आङो नोंसोर फरायनो लाजिनाङा खामानि मावनो गिनाङा खामानि मावनो लाजिना खामानिया गिदिरानो जा उन्दैयानो जा नोंसोर खामानिखौ माव आरो बिमा बिफाखौ मदद खालाम रावखौबो लाजिना खामानिया खामानिनिखा गिदिर मावग्राया गिदिर मावगोन जों फिसा मावग्राया फिसा मावगोन नोंसोरो मोनसेबो खामानिखौ मावनो लाजिना आं बेखौनो आसा खालामो आंनि उन्दै फंबाय बिनानावमोना गावबा गावनि खामानिखौ मोजाङै मावलांगासिनो दं होनना दा जोङो फंबायमोन गुबै टपिकआव फैनोसै टपिकआ मामोन सासे सेंग्रा आरो सानै सिख्ला आं काहानिखौ खोन्थागोनल' नोंसोर कमेन्ट हो एकदमबारे जों सिनायनाय आरो जोंनि लोगो सेंग्राया क्लास 9निफ्रायनो सिख्लायाबो क्लास 10 ओरै 9 आरो सानैबो समाननिफ्रायनो सानैबो गोसो थोलायै 10 बोसोर गोसो थोलायबाय ओरैबायदि डेन्जार काहानि 10 बोसोर गोसो थोलायनायनि उनाव सेंग्राया आरो सासे गुबुन लाइन लाबोबाय BA पास जालांबाय गोसो थोलायनानै बेनि उनाव सेंग्राया सासे लाइन लाबोबाय सेंग्राया सासे लाइन लानायखौ नुनानै सिख्लाया बै सिख्लानियाव कल खालामबाय हेलौ उमुक आङो माने गावनि बयफ्रेन्डनि बिनानावसो होनबोबाय आङो उमुकनि बिनानाव जोंहा आदाया बाजै दंखायो नोङो गोजान जा आं बिसिनि न'आवबो थांबाय थायो नों गोजान जा बिदि होनना बुंबाय सिख्लाया मा रिप्लाय होयो मिथिबायना नोंसा आदाखौ आं गोसोथोआखैथ' नोंसा आदाया आंखौसो गोसोथोयो नोंसा आदाखौ आं गोसोथोआखै नोंसा आदायासो आंखौ गोसोथोयो ओरैबायदि डेन्जार नुदोंना बेनिफ्राय सिख्लाया बै जिथु गावनि पुराना गार्लफ्रेन्ड बे सोंहरफिनबाय नों माथो नोंसो गोसोथोयोनो बेथ' नोंखौ गोसोथोआनो आरो बे मा होनो आं टाइम पासनि थाखायसो बेखौ गोसोथोयो आं बेखौ लाया ओरै बुङो थारमाने बे बिब्दिनो थायै 2 बोसोर 3 बोसोर आरो थाबोबाय बिसोरो नांलाय खमलायनि गेजेरावबो ओरैबायदि दुखु जालांबाय बै गोदोर सिख्लाया बै सिख्लाखौ कल हरनानै बुंहरबाथ' बै मा होनखायो नोंसानियासो आंखौ गोसोथोयो आं बेखौ गोसोथोआ बिब्दि होननानै बै सिख्लाया बेरायबाय थायो आसरित सिख्ला बै सिख्लायाबो गोरों जाम्बि नङा बै सिख्लायाबो बेफोरबायदि होननानै गिदिंबाय थायो बेनिफ्राय बै सिख्लाया पुराना गार्लफ्रेन्डखौथ' बुंहरबावलायसो कल हरनानै ओइ नोंनि हौवाया जानाव फैदोंमोन दिनै जानाव हाबनानै थांफायबाय ओरैसोबाव
मा टाइपनि सिख्ला आं बेखौ बुंला सासे सिख्लाखौ सासे सिख्लाया बेफोरबायदिसो बुंहरबावलाय माने बेसारा 10 बोसोर गोसो थोलायबाय आरो गोसो थोलायै थोलायै हौवाया बै हिन्जावनिफ्राय गोबां फैसा लाबोनाय दंबावो 3 लाख 4 लाख ओरैबायदि दुखुनांथाव जों बुङो नों गार मोजां मोनखाया बे आं गारना मा जानो आंनि फैसा लांना दोननाय दोङो आं गारनो हागौमोन फैसाखौबो मोनफिनाबा आं मा खालामनो सिख्लाया बेफोरबायदि बुङो ओरैबायदि दुखुनांथाव आं काहानिखौ खोन्थागासिनोसो दङ नोंसोर खोनासंबाय था ओरैबायदि दुखुनांथाव जालांबाय बै सिख्लाया हाबजोबलांबाय मानो होनबा 10 बोसोर गोसो थोलायनायनि उनाव बै सिख्लाया बै सेंग्राखौ बोरै गारगोन आरो बै सेंग्रालानि न'खरा बिराद अनो बै सिख्लाखौ गोबां अनो आरो अनबानो मा जानो जों बुङोमोन नोंखौ नोंनि बयफ्रेन्डनि बिमा बिफायासो अनो नोंथ' रायजोखौ जागोन सोरजो हौवाजोसो नोंथ' बिमा बिफाजों रायजो जाया बे माने बिमा बिफानि अननायावनो बे बयफ्रेन्डखौ गारनो हाया बयफ्रेन्डआ जियानो जा बिमा बिफाया आंखौ अनो आं दा बोरै गारनो बुजायनो हाया रावबो बुजायबाबो लाया नों साइड जा नोंनि थाखाय गोबां बयफ्रेन्ड दङ नों गुबुन ला थेवब्लाबो लाया मानोना बेसो मिथिगौ बेनि गोसोआसो मिथिगौ 10 बोसोर गोसो थोलायनि उनाव सासे बयफ्रेन्डनिफ्राय बोरै गोजान जानो बे नंना नङा सोरनि सिगाङाव मा बुंनानै बे सोरजों हाबा जानो नंना नङा बेयाबोथ' थैजासिम रायजो जानायनि बाथ्रा दङ एसेबां दुखु हामजोबलांबाय मानसिया बै सिख्लायाथ' आसरित आरो बै सासेया बेनिफ्राय बयफ्रेन्डआ मा होनो बै सिख्लादो नों माथो बेरायदों होनना बुंबा नङालै लोगोफोरबो दङमोन लोगोफोर जमा दङमोन होनना बुंहरो आं नोंखौनो गोसो थोयो होननानै गाबफ्लाहरबाय थायो थारमाने ओरैबायदि गाबो माने पुराना गार्लफ्रेन्डनि सिगाङाव गाबफ्लायो थारमाने आं नोंखौनो गोसो थोयो नोंखौनो गोसो थोयो नोंखौनो गोसो थोयो आं मालाबाबो बेखौ गोसो थोआ आं बेजों बेरायसो थेवब्लाबो बै गार्लफ्रेन्डआ बेनिया ओरैबायदि बुजिनानै बेरायनायखौबो एक्सेप्ट खालामबावबाय बे दे नों बेजों बेराय बेखौ मानिबाय थाङै लास्टआव मा जाखो जाय गार्लफ्रेन्डआ बेखौ 10 बोसोरसिम नेदोंमोन भंग सेस जाय सिख्लाखौ आं टाइम पास होननानै बुङोमोन बे सिख्लाजोंनो सेस थाहैमारबाय आं काहानिखौ खोन्थाजोबला अब्ला ओरैबायदि बुङै दिनैनि दिनाव बे सिख्लाजोंनो थामारबाय आरो बै सिख्लाया गोजान जानानै दिनै स्रि थालांबाय आरो उपाय गैया बेसाराया मा खालामनो दुखुजोंनो बुंफबनानै थाबाय सुइसाइड जानो गोनांमोन फासि नांनो गोनांमोन गोबां बुजायबाय जोङो जेबो नङा नोंखौबो सासे नङा सासे अनग्रा मानसि फैगोन नोंखौ गारनानै थांबाय 10 बोसोर गोसो थोलांबाय बे नोंनि जारिमिन जानानै थागोन जेबो नङा थाथो बेसेबां खुसि थाथो गोबां बुजायबाय अबस्था गैयै जालांदों आरो सिख्लाया ओरैबायदि दुखुनांथाव बे हौवानियाव मा दङ फार्स्टआव आं बेखौ बुंगोन सानै सिख्लाया बेनि थाखाय मान फाग्लि बै हौवानियाव मा दङ फार्स्टआवनो आं बेखौ बुंगोन जाहाथे आंनि दा फैनो गोनां फंबायमोना गोसो थोनाय दंखायोबा गुबुनखौ गोसो थोनाङा गुबुनखौ दुखु होना आरो गोसो थोनोबाबो डाइरेक्ट मायबा मोनसे नोंसोर गारलायखाना गोसो थो लाइन मारि खामा नाङा आरो आंनि बिनानाव मोनाबो बयफ्रेन्डखौ गारनोबा गारखाना गोसो थो गारालासिनो बेजों मालाबाबो नों बहुद गिदिर काहानि जालाङो लाइफआव जिबनाव जेब्ला देनां बोरायहैगोन बुरहैगोन अब्लासो गोसोखांगोन दाथ' गोसोखाङा होनखादो देनांसो दुखु मोनगोन जेब्ला बयस जालांगोन जों उन्दैयाव जेबो बुजि रोङा फंबाय बिनानावमोन आं बेखौनो बुंखायो जोंबो दिनै जेबो रोङा सानसे मायबा मोनसे रोंलांगासिनो दं आरो मानसिया सानसेयाव मायबा मोनसे सोलोंथारनांगौ देरैसो रोंलाङो बेनिखायनो बिमा बिफाया सानफ्रोमबो सैथो बाथ्रा बुङो बिमा बिफानि बुंनाया सानफ्रोमबो सैथो जायो जाम्बियानो जा जाम्बि जा माने बिसोर एक्सपिरियेन्स मोनबाय बिमा बिफाया बुरैलांबाय मावै दाङै बिसोरनि खोथाया सानफ्रोमबो सैथो जायो आं बेखौनो बुङो आरो दा बेयाव दायनिगिरिया सोरो बे आंनि भिडिअआव सानै सिख्ला आरो सासे बयफ्रेन्ड बेनि दायनिगिरिया सोरो नोंथांमोना आंनो कमेन्ट हर आरो जाहाथे जोंनि फैनो गोनां फंबाय बिनानावमोना बेफोरबायदि खालामनाङा आरो दिनैनि दिनाव सोरबा बयफ्रेन्डआ गार्लफ्रेन्ड गैया होनना थगायनो हानाय दिन नंला ससियेल मिडियानि दिन आधा घन्टाफोर टाइम नाङा आरो सिख्लायाबो बयफ्रेन्ड थाना आंहा जेबो गैया होनना थगायनो हाला
आधा घन्टाबो नाङा दिनैनि दिनाव। आं बेखौनो बुंनो सानो आंनि फैनो गोनां फंबाय बिनानावमोना सानफ्रोमबो एडभान्स जायो होननानै। जों मोनफ्रोमबो खामानियावनो एडभान्स जानांगोन। जों एडभान्स जायाबा जोङो मा जागोन? उनाव थालांबाय थागोन। आं नोंसोरखौ सानफ्रोमबो जस होगोन आरो हानायमानि आंबो नोंसोरखौ खेलायावनो जा मायबायावनो जा आं नोंसोरखौ फोरोंनानै नोंसोरनि गोसोआव जस होनो नाजागोन। आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन आरो आंनि लोगो नोंथांमोन, आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम जय हिन्द, नमस्कार, खुलुमबाय। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै आरो नोंथांमोना हाजासे कमेन्ट हरगोन होननानै आं मिजिंथिबाय। बेनि भिडिअआव दायनिगिरिया सोरो? जय हिन्द, नमस्कार, खुलुमबाय।